दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन दा जोंनि सोलिबाय थानाय दा हारिमु होनना बुङोब्ला हारिनि मुं थारमाने मेजारमेन्ट अफ द नेसन दा बे हारिमुवा बबे लामाजों थांदों नैबेनि सायाव सावरायगोन आंथ' नुदों दा माने जों दा मा खालामगासिनो दं बबे दिगजों थांदों बे हारिया नैबेनि सायाव सावरायनाय जागोन आरो बिनिफ्राय जों बे हारिमुआव जोंनि गाननाय जोमनाय सोलिनाय बिदिनो इसोर खुलुमनाय जानाय लोंनाय आरो बिनिफ्राय देंखो मोसानाय मुसुरनाय बेफोरो माने ओरैबायदि स्पिडै खारदों जोंनि हारिमुआ माने मिथिस्ल'नो हायै माने गोख्रै माने खारबोयो आरोखि हठात माने मोनसे माने जौगाथिदों आरो खिन्थु जौगाथिनायनि गेजेरजोंबो जोङो माखासे खारबोनाय बायदि दङ आरोखि माने गावनिखौ नागारनानै जोङो मालायखौ बांसिनखौनो जों एदप्ट खालामनाय नुदों आजावना लानाय नुदों दा बेनिखायनो बेखौ होबथानांगौ आरो जोंनि आर्टिस्टफोरखौ आं खावलायगोन नैबे मेहेरगोनां बे 21थि दुलाराय हारिमु आफादनि बे मा होनोमोन बेखौ बोसोरसालिया जथुम्मानि थ्रुयै बे जाहाथे बे फ्रुटफुल जायो आरो बिनिफ्राय दाथ' जोंनि मिउजिकखौबो जोङो कलेजाव सोनाय जाबाय नाथाय जाय मावग्राफोर दाबो माने बिसोर दान बान्था मोना आरोखि आरो बिनिफ्राय जोङो हारिमुखौ लाखिनो गोनां जायोब्ला जोङो माने जोंनि बे बिटिसिआव एकाडेमि खुलिनांगोन आरो बिनिफ्राय खालि बेल' नङा स्पर्ट्सनि बेनिफ्राय सोलोंथाइनि जोंहा सोलोंनांगौ दङ फाहामनांगौ दङ जों बिनि सायाव सावरायगोन आरोखि ओमफ्राय जों गभर्नमेन्टखौ खावलायगोन जाहाथे माने बे हारिमु आफादखौ बिथांमोनहा स्पन्सर खालामनानै रेकारिं बिदिनो रां अनसुंथाइ होनानै जाहाथे खामानि मावनायाव सुबिदा जायो आं जोंबो खावलायगोन आरो गभर्नमेन्टखौ गोदोनिफ्राय लाबोनानै दासिमाव बर' हारिमुवा माबायदि जानानै दङ नोंथांनि नोजोराव आरो नोंथाङा रायजोफोरनो मा मेसेज होगोन हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय हारिमुखौ लाखिनोथ' जोङो खौसेथियानो मेन खौसेथियानो गोनां दा जोङो माने राजनितिखौ लानानै जोंखौ जोङो अनलायनाय गैयै जों बिदि भाबखौ नुदों खिन्थु जोङो बे खावलायगोन हारिमु आफादनि जानानै जोङो बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जानानै जाहाथे जाथिया माने खौसे थायो बेनिफ्राय जोङो जोंनि कालसारखौ लानानै जोंनि हारिमुखौ लानानै जों आवगायलांनो हायो जों नुनो मोनो दाख्लै थांनायसो साननैसो सिगां जोंनि बर'नि खुगा मेथाइखौ लानानै गोदानै माखासे सुबुंफोर रोजाबफिननाय बे गोदोनि जों दानायजों अनेक फारागथि दङ बेवहाय अनेक खाम सिफुंनि देंखोनि जेबो रिंखांनाय नुनो मोनाखै होननानै बयबो नोजोर होदों दा नोंथाङा मा बुंनो सानो बिदियाव गोदोनिजों आरो दानि गोदानखौ नायो गोदोथ' बेथ' आरो बेसिकमोन गोदो जुरिजेननाय नालाय दा बे गोदोआथ' बे गोदोखा बे गुबैयानोखा खिन्थु गुबैखौ लानानै जोङो दा जों माखासेखौ जों साइन्टिफिक लानाय नुदों आरो बे माखासे माने गोदान मडार्न इन्सट्रुमेन्टफोरखौ जों दामनो रोंदों बेखौ दामाब्ला मोजां जागोन फकआव आं बेखौनो खावलायो आरो जोंनि आर्टिस्टफोरखौ जाहाथे फकखौ फकआवनो दोनो बेबायदि खालामबा साबसिन जायो आरो गोजोनदों